फाइनालि जों लकेशनाव सफैबाय ओमफ्राय दायो ड्रेस जागासिनो माने ड्रेस गानगासिनो दं आरो माया दायो नै जों फार्स्ट शुटआ बेयावनो जागोन आरो बेनिफ्रायनो जागोन माबाफोर बुंनांगौ नामा दे फार्स्ट ब्लग मा बुंनो सानो बिथाङा ब्लग खालामबाय थासिगोन औ गाइस ओमफ्राय माने नोंसोर शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो सापर्ट खालामलायबाय थाबानो जाबाय औ बर'जों बर' माने ब्लग लाबोनो हायो जाहाथे ओमफ्राय दिनै जोंहा शुटिंआ स्टार्ट जासिगोन औ एसे दावखोनानै एसे औ नोंथांमोना शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगौ जाबाय दै अके ओरैजाय नै केमेरा सेटआप जागासिनो ओमफ्राय ओरै दं नै एक्टर माब्रै मोजां बरिया ना आच्छा गाइस फाइनालि जोंना शुटआ स्टार्ट जासिगोन ओमफ्राय नै दायो ओरै डिरेक्टरा माने एक्टिंबो रोंदों बे एक्टर एक्ट्रेसफोरखौहाय माने बिदि माने एक्टिंखौ देखायदों आरो ना ओमफ्राय ओरै थाबाय केमेरामेन ओमफ्राय नै आङो लादों जाहैबाय लाइट आं लाइट मेन दा बिदि फोरोंगासिनो दं माने गोदान नालाय माने एसे केमेरा रोल एक्सन थाबाय रेकर्ड खालामाखै दायो जोङो फैलायबाय सेकेन्ड लकेशनावहाय नैबे प्लेग्राउन्डआव आरो आंसो लकेशनावहाय दायो शुट जागासिनो दङ माने डाइरेक्टरा जोंना नै माने एक्टर एक्ट्रेसखौ माने स्टेप्स फोरोंदों आरो ना माने बिदि माबायदि माने पस्टखौ देखायदों माबायदि खालामनांगौ दा शुट माबाखौ लाफिनसिगोन सेकेन्ड लकेशन गाइस फार्स्टनिथ' दहाय बैयाव लाहैबाय ओमफ्राय दा बेयाव सेकेन्ड लकेशन जों दा बेयाव शुटखौ खालामनाय जासिगोन बे लकेशनाव शुट जोब्बाय दायो आरो लास्ट दिनैनि मोनसे लास्ट शुट दंबावो लास्ट लकेशन नैबेयाव थांनोसै बेयाव थांनो ओरै नै सानो बे एक्टर नैबे एक्टर हेलौ आंला माला ini एक्टर जाफिना आं मालानि एक्टर आंखौ एक्टर होनदों नुसिगोन जोंना दिनै शुट सेकेन्ड डे ओमफ्राय जोङो दा लकेशनाव दंफैयो लकेशना जाहैबाय ओरै हाजो गुदियावहाय बैयाव दङ आर्टिस्ट मेकआप खालामगासिनो रेडि जागासिनो दङ माने बेयाव मिउजिक दामदों नालाय ओंखायनो आं माने एसे साइडआव फैनानै माने ब्लग माने भिडिअ बानायफैदों आरो ओमफ्राय आङो जायगाखौ एसे देखायनोसै सान्दुं गोसाथार बेयावनो बे जाहैबाय समायना रमायना हाजो गुदिनि साहा बागान हाजो ओरैहाय हाजो थाबाय बेयावनो जागोन आरो शुटआ माने बे गेजेरावहाय बागान गेजेर सिङावहाय थानाय जागोन नाङाखै सिगाङावसो
हाजोआव मोनसे शुट जोबलायबाय ओमफ्राय दायो इयावनो मोनसे शुट दंबावो दायो नेक्स्ट लकेसन चेन्ज जासिगोन एक्टरानो रोङा साला जा मोजां नुखायो नै आं भिउखौ देखायनो लोगोफोर हाजोखौ भिउ नै बैयावमोन आरो दहाय बैयाव लादोंमोन मोनसे शुटखौ ओमफ्राय बेनिफ्राय दायो एसे आफाङाव लानोसै आरो आयो जोंना नै एसे थाबायखौनो हाला अन्थाइबारियाव दे एक्ट्रिस मोसानाय देखायलायसै र' गोदान फिन मोजां नुदोंमोनथ' बेयाव लोगोफोर जोंना बेयावनो लास्ट शुट जों एसे मोनाबोबाय नालाय उफाय गैया खस्थ'ब्लाबो माने लाइट सुनानैबाबो जों लास्ट शुटखौ लास्रानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला नाजागोन बिदिनो गेजेर गेजेर ब्लगजों लोगोसे मालाबा अफिसियेल मिउजिक भिडिअ लाबोनो नाजागोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोरजों जेसेबां हायो शेयार खालामदो एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय